नोंथांखौ आंनि आइबि गस्पेल इउटुब मिनिस्ट्रियाव दिनै आरोबाव खनसेबाव बरायबावबाय। आङो दिनै नोंथांमोननो आरो बरायनायजों लोगोसे आंनिफ्राय रोजा रोजा हामलायनायखौ जासिहरो। आंनि गासै बे चेनेलखौ नायगिरि आरो आंनि भिडिअखौ नायगिरि नोंथांमोननिसिम दिनै आङो नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लाबोदों। बे भिडिअनि गेजेरजों आं नोंथांमोननो फोरमायनो लादों बिफा इसोर आरो जिसु ख्रिस्ट'आ जों मानसिफोरनि खैफोदनि समाव दाहाल होनबाथाय जों बयबो मिथिगौ। दाहालखौ गोदोनि समाव दावहा नांग्रा सान्थ्रि हान्जाफोरा लायोमोन। जेब्ला समाव दावहारुजों दावहारु बेबायदिनो दानलाय सुलाय आरो बिदिनो बोरला थिर बेबायदिनो गावग्लुंलायनाय जायो। बे समाव बे दाहालजों जेब्ला सुथुरनि गुलिया सुथुरनि थिरा नोंनिसिम फैयो अब्ला नोङो बेखौ बुबथानो हायो। आरो बेबायदिनो सुथुरा जेब्ला नोंखौ दानो अब्ला बे दाहालनि गेजेरजों नोंथाङा बुबथानानै गावखौ रैखा खालामनो हायो। बेबायदिनो बे दाहालखौ गोदोनि सान्थ्रि हान्जाफोरा गावखौ सुथुरनिफ्राय रैखा खालामनो थाखाय बाहायोमोन आरो बेबायदिनो लायोमोन आरो बेबायदिनो गावखौ रैखा खालामोमोन। बेबायदिनो जोंनि रियेल लाइफआव जोंनि मानसिनि रियेल लाइफआवबो जोंनि सोरगिदिं अराय सुथुर दङ। बे जाहैबाय नाम्बार 1 हिसाबै सैतान, जायखौ जों मोदाय होननानै बुङो। बेयो जाहैबाय जोंनि नाम्बार 1 सुथुर। बे सुथुरनिफ्राय बारग'नो थाखाय जोङो दाहाल जोङो लानो नांगौ जायो। जाय दाहालजों जोङो बे सैतान जे सुथुरनिफ्राय जोङो बारग'नो हायो, बे दाहालखौ जोङो दाबो नांगौ। बे सैताना इसोरजों सोरजिजानाय मानसि माहारिखौ जेब्लायबो मोजाङाव थांजानो बायो। बियो जोंखौ अराय सम खैफोदावल' खोख्लैनो नागिरो। बियो जोंखौ बेमार खालामनानै जोंखौ बुथारनो नागिरो। बियो जोंखौ आंखालाव दोननानै बियो जोंखौ सैसो होनो नागिरो। आरो बेबायदिनो मानसिखौ अराय सम बियो खैफोदाव खोख्लैनानै नोरजिया खालामनानै बे संसारनिफ्राय धंस' खालामनोल' बियो हास्थायो। दा बेनिफ्राय जोङो बारग'नायनि राहा लामाखौ अराय सम जोंनो नांगौ। दा बेनिफ्राय बारग'नायनि राहा लामा होगिरि जोंहा सासे दङ। दा बेखौ जोंनो नांगौ। बेनिखायनो गोथार बाइबेलाव बेखौनो बुंदों, सैताना नोंसोरखौ नेरनाय सिंहफोरबायदि मनग्लाबनो नेनानै दङ होननानै बुंदों। गोथार बाइबेलनि बोसोन बिजाबनि 30 बालाब 5 सिरियाव बुंदों, गावनि समाय लानाय मानिखौ इसोरा जाफुंहोनो जायफ्रा बिनिफ्राय बासायजानायखौ नागिरो बियो बिसोरनि दाहाल बादि। नोंथाङा जिसु ख्रिस्ट'खौ फोथायोब्ला नोंथाङा जिसु ख्रिस्ट'खौ गावनि दाहाल बादि बाहायनो हागोन। जेब्ला समाव नोंथाङा बिपदआव गोग्लैगोन, नोंथाङा खैफोदाव गोग्लैगोन, अब्ला नोंथाङा बे जिसु ख्रिस्ट' जे इसोर बेखौ नोङो खैफोदाव दाहाल बादि बाहायनो हागोन। गासै नोंनि नांगौ समाव जिखि जाया खैफोद जायाथों मानो, आंखालानो जायाथों मानो, माबा मोनसे थैनो गोनां बिपदानो जायाथों मानो, नोंथाङा जुदि फोथायोब्ला जिसु ख्रिस्ट'खौ गावनि दाहालफोरबायदि बाहायनो हायो होननानै बे बाइबेलनि गेजेरजों जोङो बाइबेल फरायनायनि गेजेरजों जोङो मोननो हादों। आरो बेजों लोगोसे नोंथाङा फोथायोब्ला थांना थानाय समावनो जिसु ख्रिस्ट'खौ नोंथाङा फोथायनो हादोंब्ला थैनायनि उनावबो नोंथाङा जोबनो गैयै सोरगो रायजोआव थांनो मोननायनि बेनि गेजेरजों नोंहा राहा लामा दङ। बे सुंद' भिडिअनि गेजेरजों आं दिनै नोंथांमोननो बेखिनिखौनो फोरमायनो लादोंमोन। नोंथांमोना बे भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला आंनि चेनेलखौ नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै ला, जुदि नोंथाङा आंनि चेनेलाव गोदानब्ला। गोजोन्थों। आमेन।